যোনে যোনে চুক্তি কৰিছে, ইহঁতৰ দায়িত্ব, মোৰ দায়িত্ব বেলেগ। যোনে চুক্তি কৰিছে, ইহঁতৰ দায়িত্ব চুক্তি ৰূপায়ণ কৰাটো। আমাৰতো বিটিচি চুক্তিকাৰী হিচাপে আমি বিটিচি চুক্তিত কি আছে কি নাই, সেইটো ৰূপায়ণ কৰিম আমি। सनितपुर आरो बिश्वनाथ खिया आरो लखरा जाबावदो। हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। लोगोफोर, जोंहा हाग्रामा महिलारि सारा मा बुंखो? ओरैबायदि देन्जार जाबायलै दाथ'। जाबाव लखरा माखौ सनितपुर, बिश्वनाथ, गहपुर, नङा होमबा? मा जाखो हाग्रामा महिलारि सारनो? जोंहा गोबां रायजो राजाफ्रा भट होबाय, नङा होमबा? दिनैनि थारिखाव मा बुंखो हाग्रामा महिलारि सारा? नोंथांमोनाथ' इन्ट्र' भिडिअ नुबोखाबाय, ओरैसो नुनाय नंला दे खिन्थु। आरो बेजों लोगोसे जोंहा एस जकिं ब्रादार बिथाङाबो फेसबुक सालायो, बिथाङाबो मा बुंखो नोंथांमोना जोबनायाव खोनासंनो हागोन आरोखि। अब्ला लोगोफोर, आं गिबियावनो बेखौनो खावलायनो सानो, नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायालासिनो जानला मोनला कमेन्ट हर दाहर। ओमफ्रायहाय ओरैबायदि जादों, नङा होमबा लोगोफोर? हाग्रामा महिलारि सार बुंनायखौ खोनाखाबाय, नङा होमबा? थांनाय समाव जोंहा हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोर सालायबोबाय जोंनि सनितपुरनो, माबा बिश्वनाथनो, माबा गहपुरनो, हा जेबो सान्थि बा जेबो जोंहा सोसनजानाय बा जेबो मोनथायखौनो मोनखायाखै 17 बोसोराव, नङा होमबा? दा 17 बोसोरनि उनाव इउपिपिएल पार्टिया, जोंहा प्रमद बर' सारा बोसोरबा सालायबाय। हा बोसोरबा सालायनायावहाय जोंहा गहपुर, बिश्वनाथ, सनितपुर जेबो गैया। बोसोरबायावबो जोंहा जेबो मोनथाय बा जेबो मोननानै जेबो माबायानो गैया। 17 बोसोरावथ' थांखाबाय, जेबो गैखाया, नङा होमबा? आरो 5 बोसोर इउपिपिएल प्रमद बर' सालायनायावबो जोंहा जेबो गैया। हा अबावबा बिटिआर हाबबायनो, अबावबा बिटिआर हाबबायनो, मा दं? बिटिआर हाबदों होननानै मा दं, मा मोनदों? जेबो गैया, नङा होमबा? आरो दा बेखौ प्रमद बर'आ थांनाय समाव हाग्रामा महिलारि सारखौहाय जेबो होआसै, जेबो खालामनानै होआखिसै होननानै इउपिपिएल सरकारखौहाय देरहा होबाय, नङा होमबा? इउपिपिएल सरकारखौ देरहा होबाय, इउपिपिएल आबो बोसोरबा सालायबाय। बोसोरबायावबो जोंहा गहपुर, सनितपुर, बिश्वनाथ जेबो गैया। हा ओमफ्राय दाना प्रमद बर' सारखौ मोजां मोनालासिनो हाथा हाथावनानै मा जालायखो? हा हाग्रामा महिलारि सारखौहाय देरहा होलायबाय भट होलाबायनानै। जाम्बा जाम्था मानसिफोर, नङा होमब्ला? मालाय मा होनो, राबनाव मोनैबा लंखायाव मोनैबा राजा जाहैयो होनलायनाया नै बिदिसो जाहैबाय। हाग्रामा महिलारि सारा दांना होलायबाय। हा मा होनखो नोंथांमोना खोनाखाबाय। मा जागोन बे बिटिसि बिटिआराव मा दं? हो दायो बोसोरबा नेदोलाय जाम्बा जाम्थाफ्रा। आरो फैबाय थानाय समाव सोरनो होनांगौ? हाग्रामा महिलारि सारनो होनांगौ ना प्रमद बर' सारनो होनांगौ? मा दंलै बिटिआर बिटिसि आव? एक्सुवेलि मा दं? आंनियावथ' जेबो गैया। मावनानै जाखानांगौ जों जाम्बा जाम्बिया, नङा होमबा? आरो दा बेखौ बुंलायगोन वान साइड जादों होनना। आं वान साइड जायाखै रायजोफोर। हा जों गेजेर, जों पाब्लिक, नङा होमबा? जोङो पाब्लिकसो, जोंहा बुंनांगौ मोननांगौ मोनथाय राइट्स दंखायो, बुंना मोनथाय राइट्स दंखायो जोंहा। जों पाब्लिकआ जों भट होनानै जों देरहा होनोबो हागौ, फेजेननोबो हागौ, नङा होमबा? बोसोरबाल'सो दा। हा दायो नै गोदान गोदान मास मोननैयानो जायाखै, बेयावनो बेबायदि बुंजेनबाय हाग्रामा महिलारि सारा। एसे मा होनो, भट बिनो थांबावबाय बारो हाग्रामा महिलारि सार, प्रमद बर' सार भट बिनो थांबावोबा नोंसोरो लैहोर लैहोर फैना होंगो दोंगो खालामफैनांगौ दरखार गैया। रायजो राजाफोर होनखायो, ओइ जेबो लाब गैया। हो दिनैनि दिनाव नोंसोरो लैहोर लैहोर बै मा होनो इलेकसन केम्पिं खालामनो थाङोना, हो हाग्रामा महिलारि सार, प्रमद बर' सार, हो बे समाव लैहोर लैहोर गावनि बेस्थ' खामानिखौ, सोरबा बायदिया फरायनाय टाइमखौ गारनानै, सोरबा बायदिया अबावबा थांनांगौ खामानि बेस्थ'खौ दोनथ'लायनानै लैहोर लैहोर फैना मदद होफैयो, नङा होमबा? रायजो राजा जाम्बा जाम्बिफोरा दिनैनि थारिखाव मा बुंजाखो, मा मोनखो? बिश्वनाथ, गहपुर, ओरै सनितपुर जेरै दं ओरैनो मोजांलै जोंनिबा, आंनिबाथ'। हा दिनैनि थारिखाव जोङो खोनानो मोनो, नुनो मोनो ससियेल मिडियानि थ्रुयै। मा नुनो मोनो मिथिगौना? बिटिआरनो बिटिसिनो बेयाव मा जायो? अबावबा खावला खावसि, अबावबा जानाय लोंनाय, अबावबा सोबग्लुंनाय, अबावबा माबा निसानि बिजि लानाय, बैफोरबायदिसो बांसिनसो नुयो बिटिआर बिटिसिआव, नङा होमबा? जोंनि सनितपुर, बिश्वनाथ, गहपुराव बेफोरबायदि खोनायो जानो? खोनाबावा खेला, नंगौना नङा रायजोफोर? अब्ला सान्थिया अबाव दं? आरो माबा मा होनो मैया दाख्लैसो अबावबा माबायाव फेसबुक ना निउसाव नुलायबायलै आं, माबा स्कुलनि माइरंखौनो अबावबा खावनानै लांनाय हमजालायनायबो नुबाय आं। सिखावफ्राबो जोबनो थाङा बिटिआर बिटिसि आवहाय। जोंनि सनितपुर बिश्वनाथाव थांलाय, साइकेल अबावबा लामा दथायाव गालांलाय, हरसे सानसे साननै सानथामबाबो थागोन, जि जायगायाव दं बे जायगायावनो थागोन, गोमाया, नङा होमबा? जोंनि जायगायाव अब्ला सान्थिया अबाव दं रायजोफोर? बेखायनो आं बुङो, फैबाय थानाय समावहाय सोरबा इलेकसन एमएलए एमपि नि केम्पिं खालामनो थाङोब्ला रावबो घन्टा पाब्लिकआ लैहोर लैहोर फैनानै सापर्ट खालामफैनांगौ दरखार गैया। भट होनाय टाइमाव नांगौबा नों सोरखौ मोजां मोनो बेनो हो। आंनि साननायाथ' बिदिसो खेला, लाब गैया। होंगो दोंगो जालायनानै गावजों गाव खामानि बेसेन गोसा खामानिखौ गारलाबायनानै जालदाब जुलाब गारनानै फैना सापर्ट होफैनोसै, भट होलाबायनानै देरहा होलाबायनोसै, होंगो दोंगोनो नांलाय खमलाय पाब्लिकफ्रा जाम्बा जाम्थानो। हनै मालाय राजाया मा होनो लंखायाव राबन ना राजा जाहैयोब्ला गैला, बिदिसो जाहैनोसै, बिदि जायो। अब्ला लोगोफोर नोंथांमोना नै जोंहा एस जकिं ब्रादारा मा बुंदों बेखौ खोनासंनानै लादोलाय, बेयाबो होलायबाय। যোনে যোনে চুক্তি কৰিছে ইহঁতৰ দায়িত্ব, মোৰ দায়িত্ব বেলেগ। যোনে চুক্তি কৰিছে ইহঁতৰ দায়িত্ব চুক্তি ৰূপায়ণ কৰাটো। আমাৰতো বিটিচি চুক্তিকাৰী হিচাপে আমি বিটিচিত চুক্তিত কি আছে কি নাই সেইটো ৰূপায়ণ কৰিম আমি। सनितपुर आरो बिश्वनाथ खिया आरो लखरा जाबावदो। सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि मा होनो रायजो राजा नोंथांमोन खिया आरो लखरा जाबावदो। जोंना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों एसे खोनासंनानै लानि फै दे। मा बुंदों एसे खोनासंनानै लानि। जोंना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों दै। बिटिसि आरो बिटिआर, बिटिसि आरो बिटिआर बे मोननै सुक्तिखौ लानानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों बेखौ जों मिथिना लानि फै। जाय जाय सुक्ति खालामदों, सोर सोर एग्रिमेन्ट बा सुक्ति खालामदों बियो बिथांमोननि दायथ' होनना बुंदों। माने बिथांमोना मावना लानांगौआ बिथांमोननि बियो दायथ' होननानै बुंदों। आरो खोनासंनानै लाबावनि जोंना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मा बुंबावदों। आं सासे बिटिसिनि सुक्तिखारि हिसाबै आङो बिटिसिनि मावनो गोनां माखासे आखरे आखरे रुफेनफोरखौ आङो पालन खालामगोन होननानै बुंदों। नाथाय बिटिआर जि गोदानै सोसनजानाय नङा होमबा, गोदानै सोसनजानाय होनबा मोननै डिस्ट्रिक्टआ गोलैयो नङा होमबा, जेरै मा होनगोन सनितपुर आरो बिश्वनाथ। दा बेयावथ' माखासे गोबां सोसनजाबाय, जोंथ' हाबनो मोनबाय। दा माखासे थालांनाय गामिफ्रा एसे बुजिलायोब्ला मोजांसै। बेनिखायनो फैबाय थानाय 5 बोसोरनि उनाव जोंनि बिश्वनाथ आरो सनितपुरनिफ्राय साफा साफा जुदि केन्डिडेट जानो गोनां जोंहा गोसो दङमोन। नाथाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मा बुंखो, जाय सुक्तिखारि बिथांमोना मावनानै लादो। बिटिसि हिसाबै बिटिसिनि मावनो गोनां खामानिखौ आं मावगोन, नाथाय बिटिआरनिखौ बिटिआरनिखौ जायहा सुक्ति खालामदोंमोन, जाय एग्रिमेन्ट खालामदोंमोन बिथांमोना मावनानै लादो होनना बुंदों। अब्ला खिया आरो लखरा जाबावदो। 5 बोसोरनि उनावहाय बे खामानिया साक्सेस जाबावगोन ना? जोंहा मोनफा मोनफा समस्ति जानांगौआ। रायजो राजा नोंथांमोन, 5 बोसोरनि उनाव जोंबो साफा साफा समस्तिनिफ्राय नोंबो आंबो बयबो जोंहाबो केन्डिडेट महरै सिखारनांगौआ जाबावदो लखरा। हाग्रामा मानाव गेदेर हाग्रामा सारा रोखायैनो बुंना होखांबाय। जोंना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गावनो खुद खुगाजों सिखार लाफैदोंमोन जोंनि गहपुराव फैनानै। गोसोआव दङ दां रायजो राजा साफ्रोमबो, आं जुदि गभर्नमेन्टआव फैयोब्ला, सरकाराव फैयोब्ला आं थालांनाय माखासे गामिफोरखौ सोसनजोबगोन होननानै बुंदोंमोन। दिनै सारा एसे उल्थासो बुंबाय। जायहा बिटिआरखौ सुक्ति खालामदोंमोन बिथांमोनहा बिथांमोननि मावना लानांगौनि दायथ'आ बिथांमोननि, नाथाय बिटिसिनि खामानिखौ मावनानै होनांगौआ हाग्रामा सारनिनो दायथ'नो। अब्ला जादो खिया लखरा। रायजो राजा गियानि गुनि बुद्धिजिबि साफ्रोमबो बिसार आसार खालामलायदो। फैबाय थानाय 5 बोसोराव नोंसोरनि मतामता मा, रायजोनि मतामता मा? Thank you.